Hore? Embu benernya sih goथावसिन जेबो गैया. Nomor lu embu itu goथावसिन जेबो गैया होननायानो जाहैदों. Nebol orख'नाया मोजांसिन. होनजायोना? Yes. Ini. Asli dolangan. Aram-ram modomnya gantong alulainnya deh. Berinde. Mulu sebesar pikas. Pikas apa ya? Kami harus tuker nih saat malam lain mbak. Karena ini mbak. Karena kami harus bilang lebur. Apa ya sultan lagi di Indonesia. Lebur pirat goथाव दिनै. नै बेदर इमा माबाजों मुदुफुल बिबारजों अनजों अमा बेदरजों ओमफ्राय आरो नै स्पेसियेल बोसोरनि बेदर एम्बु बेदर बा एवनायानो एवनाय संनायानो संनाय सं हो तुफान जानांगोन लोगोफोर दिनै बा फुङाव जालायाखै बिसोरो ओंखाम गोबां जानांगोन होननानैनो हो नानि उखैना उखैयाखै ओंखाम हो उखैयाखै अनलाजों अमा बेदर आरो नैखिजा जाबाय एम्बु बेदर साला बायनायसो लोगोफोर बुथारनाय नङा दे आरोबाव नैखिजा नै अमाजों लाइ संनो गोनांमोन खिन्थु बेखौ संथ'ला जाहैबाय माबाया प्लेना केन्सेल जाहैबायनो हो आया खानसेनो जाजोबगोन माने बिखार जाखानायसो बिखार खालामखानायसो खानसेनो नायमानो नै मोखांखौ बिराद गोसो होनायाव बयद' गोसो होनायाव आलौफ्रा हो खिस्रायलायनाय लायदो अमा बेदरदो हर' जानो होनना सानबाय नै ओमफ्राय मा जाथारगोनानो हो थोआ अनला गोजा गोदौलायनाय अर गोमो जोंलायनाय नै थैबायलै बेथो दिनैबा मारै गोथाव संखोलै हो अनला गुन्दै होख्लायसै बा होदो माथ नागिरबाय थाखो फरायनानै अनला ओंख्रि संनाय नायनानै ला माबायदि सङो गोथाव जायाबा खिन्थु इनोसै इदिसो होनबाय गोजा जालायदो नै थरायनानै स्टाइल ओमफ्राय आरो बेलेग बायदियाव संनो हाबावो नामा बेलेग बायदियाव संनो हाबावो अनला ओंख्रिखौ अन होनायनि सिस्टेमा बेलेग सोरबा दै होखानानै होयो इयाव ओमफ्राय नों नायदि खाथ्रालै बेनो आं नायो आं माने आं एवाखै दिखुन दिनै फरायनानै एवनाय दिनै माने बेलेगनि एवनायसो जानो लुगैदो फरायनानै एवनायखौ निजिनि एवना जानायखौ बेसे जाबाय थानो होथ'आ दे दे खाथ्रा रोंखायो आसलके आलौखौ बयद' गोबांखा होजोबखा नैखिनिखौ बा गोजा जारोम मोदोमनायावनो गन्थं आलौलायनाय दे बोरैनो नै बा बिराद गोबाव जाबायमोन खिन्थु एम्बु मोनजायैया बाप्पावै थरायनानै एवनायाव दिनै थरायनानै एवनायखौ जानोसै आरो माबायदि जायो ओमफ्राय आरो लोगोसेनो नै नैखौ नोंसोर खोथायनो बावगारदों थरायनानै देसि स्टाइल खारै सरनाय माने खारै सरनाय बिदि सरो आरो खारैखौ हो गबानो जागोन मा गबानो जागोन खारै गबानो जागोन नामा गैलालै दिनै देथो दै बावबाय मोदोमखासिगोन बा थाम बेरनाय दस' ओमफ्राय मा खबर नालाय नैयो अरिजिनेला गोमो बोरै खबरा नै बा गथा आरो आयै बोरो बेदरा आयै नै माथो गैया मालाले गेब्लेबाय नामा हायबा फैयाखै सं नायलांबाय था दा ओमफ्राय माथो हायखांखो माथो जाखो मानो एसे खनसेनो जाखाजोबा दा हरावलाय माखौ जालायगोन इदि खुदै गलायो बिराद थिकास बायदि मोनो दानो जाखाजोबना लाबो दायो मा जालायगोन मोननोथ' संनो गोनांमोन लाइ दंमोन होदो संबाय मा संगोन मा अ इदिस' दे होमबा बेखौ साखिनोसै खनसे हरनाय
사긴 지그대. 사기는 안 그, 포도는. 부를래. Khatra. Oh, ini baik nih, nabi rat masa sate. Ungkriya mana ke, gesting ke pondok kan madan jauh ini. Bukan. Salah, korodong lagi lebih. Nah, itu apa nih? Komplang deh. Kok jalan limbah? Udah ya, Beb. Oh ya. Jadi, arah orlun lu gus baik. Pendani arah ke. जों क्लाबलायदोनि साखिनायनि टाइम खामना नांगोन perfect Nambah karya. Itu siapa? Jadu. Ready guys, nih. Ready bu. Sakina tuh takanan gue nih sih. Coba nih, nggak mau kabar ini mana? Gue mau bangsa. Sakina dan mak, nggak mau kabar. Oh, udah ada. Sakina din. Không ăn lắm. Ai thế kia. Umami siam sang club lain này. Em vừa về door. Kau nasi kebang susung ni? Aja ya. Siapa punya lem punya budi bahasa jadi. Hore, isi kebang lain na, bah. Oh, dah simile deh. Ini dah son saja, hudi. Selub lecong. Bahasa hak nawa. Terserah. Fuang kamsa lek ini. Jangan lupa. Adi, kamsa adi. Apa woi? Tidak nih, sana. Apa re? Apa re? Embu Indonesia kita harus jadi begini. Nomor kalau boleh embu itu, kita harus jadi begini aja itu. Mana bete? Besar osman jangan na. Kodun jadi. Hotel per omun ya. Hotel per omun jangan bebas aja betul nak man. Anggal aja sih. Nggak na. Yes or no? Yes. Bolu besar bekas. Bekas apa ya? Kami harus tuker baik saat malam lain mbak. Karena ini mbak. Karena kami harus nang lebur. Apa ya sultan lagi di nih dia. Apa ya sultan kasih ini dah macam ni mbak. Namu melipit. Nama lecak. Wah. Ini kan dia nama cewek. Nih terus ini. Ini kan ada ada. Wah ya. Tuh ini place saya kan kabar. Ba, bos sakit di dia nggak? Ni jasa sakit baik sih. Angga yo. Sakit. Kau share mana? Sakit yang terlalu tak kaya selah. Sudah pelanggar. Jual sana tu nak hidup pun. Ranjing jangan kayak kau bener. Sakit sekarang ya. Dia saya bawa buki jangan nak. Yo mantap harganya selah sana temu. Kelai kaya. Siap keluar coba. Siap ni keluar coba. Kasa beri ulu, tapi song beri bahara beri kene ini beri ulu. Deh malah kisah ni jasa si bagara kena ini lagi pun. Siapa sana kan dia lagi. Ni jasa haraman ukru coba ang digar bos. Ang nasa pagai sih kum jabe. Pisa ni mah biar kerjanya. Randi ni sabai gebang sana guang ne. Kalau lundol lah ada. Ni. Oh, ini sana ya. Thank you. Tuhan sana tu ni betul. Kalau mana ni perlu keluar. Kalau kita corona na hay acina na hay singna na hay. Video ada song kau na bos. Talon berapa? Ni siapa pa?
आं बायदि मोननायखौसो मोनो नोङो इदि गोथाव गोथाव मोनजाबाय थायो लाबोग्रासो आगोलनिखौ लामनाय मोनबाथ' मोनजानाय नङामोन गोदोन गोना गोदोनिया मिसाहाय गोदोनिया इसोर फेसन दिन्थिनानै थांथारोना नोंगोना नङा दे नोंगोना नङा दे गोदोनिया नङानिया मोदोमखौ जानाय नुदों एम्बुनि हारा फेन्दानि हाराखौ अरलुनाया गोदावसिन हाथुरि रखमसो दं बलखौ नै बलखौ अरख'नाया मोजांसिन होनजायोना इस नैदे नै आखाइ जलांगोन गाजा खुसिनायावनो जा बिफा जा नों जानाया नां जानाय इदि होननानै गोबां जानांगोन हरगौबासो नायबाय दं नायगोन दे जा 15 रुपया मोनदों हरला दरसेल'सो हरदो लोगोफोर जाखांलायबाय बारलावगासिनो सानसुफुनि एकदमबारे नारा नाथार एम्बु बेदरसो ओमफ्राय मा माथो बेरग'ख' हा उथिना लानबा सासेनानै मा सासेनि नुबाय थायो नों जायाखै होनबा दसेखौनो लां खानसे लांदो माबार थाइलं हरबाय ना दा सुबाबो आंनि दायो सुबाबो आंनि अ बेखौ नोंहा बुंनो लागा खोथा गैया yes right माथो मालायखौ ना खानसे सुबानोथ' माया खानसे सुनो मा खानसे सुनोलै जमा जाफादोबा खानसेयावनो जमा सुफैयो अय दिस' होमबालाय हर दिननिफ्राय हारसिं जानांसिगोन नामा दंमोनदो मोनबायदिनिफ्राय पागलि ना पागलि एक नाम्बार पागलि मा गाफ्राव दङ गाखोबाय दं माथो खोनायो रखम मा जादों न' सिङाव मा जादों सुनो फैया मांगि मांगि खानसे सुनानै होलाबाय नोंखौलाय थैगोन नामा खानसे सुबा थैगोन सुबाय आं बानायनोसो गारदों ओइदि इदिस' गोबांद्राय ओंखारबायबा दे आंनो खामफ्रोमबो सुनानै थैयाखै नों थैगोन नामा खेबसे सुनायाव आं मटरबो नांबावदोसो नै दे हु आं सुनांगौल'सो हु जल्दि सुफै